दिनै 30 जुलाइ उदखारि बेरेखा सान जाय सानखौ जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुंख्लं सान महरै बोसोरफ्रोमबो फालिबोनाय जायो। दिनै जोहोलाव सोमला बसुमतारीनि 30थि मुंख्लं सान। बिथांनि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै चिरांनि बासुगाव गयबारियाव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारीनि पार्कआव मुंख्लं सान फालियो दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फालियो मुंख्लं सान। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी, इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर', बारग' मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिथांजों लोगोसे इउपिपिएलनि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां खोरोमदाव औवारी आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर'आ माखासे बिबुंथि लाखियो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि जे उदखारि बेरेखा सान फालिनाय, जाय जोंनि जोहोलाव सोमला बसुमतारी एबसुनि आफादगिरि थानाय समाव बिथाङा बेबादि उदखारिनि आखायाव माने जिउ जोबलांदोंमोन आरो दिनै जोङो मोनदांनो हायो जे माने गोलाव सम जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि बा बयबो जोङो 2000 मायथाइनिफ्राय बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बेजों जोंनि हारियाव मोनसे रोखोमनि मैखोम एबा गोहोम गोग्लैनायखौ जोङो मोनदांनो मोनो जे माने उदखारिनि बेरेखायै गसंनायखायनो जोंनि ओनसोलाव लासै जोंनाव माने उदखारि थासारिया जोबलांदों आरो आथिखाल समाव नोंथांमोना बयबो मिथियो बिटिआर गोरोबथानि उनाव जोङो जाय माने सिलाइजों एबा गुबुन रोखोमै जोंनि ओनसोलाव दावहा जायोमोन आरो बे दावहाया पुलिस मिलिटारिजों लोगोसेयै जोंनि समाजाव मोनसे माने गिख्रंथाव थासारि लाबोयोमोन आरो जाय बियो दिनैहाय गैलिया आरो बेजों लोगोसे जोङो बयबो सानना लानो हायो जे माने जोंनि ओनसोलाव बेबादि मोनसे गिख्रंथाव उदखारिनि थासारि गैया एबा बेबादि भायलेन्स गोनां उदखारिनि थासारि जोंनाव गैया। नाथाय दिनै गोदान महर मोननाय गोदान रोखोमै माने बायदिसिना उदखारिनि थासारिया नोंथांमोननि जोंनि बयनिबो गोसो आरो समाजनि गेजेराव बियो मोनसे गिख्रंथाव थासारि लाबोयो आरो बिनिखायनो जों सानो जे बे गोदान जोनोम मोननाय आरो गोदान थासारिनि उदखारिनि बेरेखायै जों गसंनांगोन आरो जोंनि समाजाव जोङो जोंनि गोजोन खौसेथिखौ माने एबा गोरोबलायनायखौ जोङो मैखोमै बेखौ लांनायजों लोगोसेयै जाहाथे दिनैनि समाव जेरै ड्राग्सआ मोनसे रोखोमनि फेग्रा मुवा हिसाबै बियो गोबां न'खरावहाय गामियाव बियो दुखु लाबोयो, खहा लाबोयो। जायनि न'खराव जादों बिथांमोना दुखु मोनो, खहा जायो। जायहा जाथ'वाखै बिथांमोना सानो आंनि गथ'आबो बिदि जागोन नामा, आंनि फिसायाबो बिदि जागोन नामा। जेब्ला जोंनि समाजाव बेबादि मोनसे गिनाय सोमजियो बेनो मोनसे माने उदखारिनि थासारि, जाय थासारिखौ जों गैया खालामनो थाखाय बयबो गसंथानांगोन आरो गोबां रोखोमनि दानि जुगाव अनलाइननि दारै माने मबाइल एबा इन्टारनेटनि दारै बायदिसिना फ्रड जायो, अनलाइन फ्रड जायो, रांखान्थियारि बिथिङाव बेंकनि फैसा गोमाजानाय, लांजानाय आरो बायदिसिना बेबादि मोनसे गिख्रंथाव थासारियाव गोलैयो। जायनि थाखाय गोबाङानो सानो मबाइल बाहायनायाव, गोबाङानो सानो बेंकखौ अनलाइन ट्रेन्जेक्ट खालामनायाव गिनांगौ दं होननानै। जेराव बेबायदि गिनाय थायो आरो बेबायदि खामानि सोलिबाय थायो बेनो मोनसे उदखारि आरो बेखायनो जों बिनि थाखाय गसंथानांगोन, सांग्रांथि थांनांगोन आरो गोबां रोखोमै दिनै आइजोफोरनि सायाव, उन्दैफोरनि सायाव गुबुन रोखोमनि अयथासार जानायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरो मोनफा उदखारि आरो बेखायनो बेफोरबादि उदखारि खामानि एबा जोंनि समाजाव माने भायलेन्स गैयै बेबादि माखासे नुनो मोननाय जायफोरखौ जोङो माने मोनदाङो बिनि हेंथायै जों गसंनांगोन। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो दानि समाव गोदान रोखोमै बेबादि उदखारिनि थासारिनि हेंथायै गसंथानायनि थाखाय जों बेखौ फालिलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बे हाबाफारियाव मोनसे थै दान होनाय हाबाफारि जों लादों। मानोना जों बयबो मिथिगौ जायहा जब्रा जायो, जायहा माने थैनि आंखालाव गोग्लैयो हस्पिटालफ्राव बेमारिफ्रा, बै समाव बयहाबो न'खरनि थांना थानाय बेमारियाबो गिनाय फैयो जे माने आं थै मोनाबा थैसिगोन। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जेराव बेबायदि गिख्रंथाव थासारि थायो बेखौ फोलोमनो, बेखौ बासायनो थाखाय जोङो जाय नोंथांमोना बेवहाय थै दान होगोन बा थै होनो हानाय सुबुंफ्रा बेबादि मोनसे हन्थ्रास, बेबादि मोनसे उदखारिनि हेंथायै मानसिखौ माने मोजां मोनसे बेबस्थायाव लाबोफिननायनि राहायाव थै दान होनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना बियो मोनसे दिनैनि जुगनि माने सोलिबाय थानाय हस्पिटालाव आरो गुबुन जायगायाव बेबादि आंखालनि थाखाय, थैनि आंखालनि थाखाय गोबां सुबुंफ्रा गोलैसोयो आरो बिनिखायनो बे एन्टि टेररिज्म बा एन्टि माने उदखारिनि हेंथायै जोङो माने बे खामानिखौ लानाय जादों आरो बेवहाय गोबांफ्रानो थै दान होगोन आरो बेजों जोंनि उदखारिनि बेरेखायै गसंथानायनि बे मोनसे बिदिन्थि जाना थागोन। जोहोलाव सोमला बसुमतारीनि जि मुंख्लं सान एबा थैनाय सान आरो बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आफाद हिसाबै गोलाव समनिफ्राय उदखारि बेरेखा सान महरै फालिबाय थादों आरो देग्लाय बोसोरावबो
बे बासुगावनि गयबारि बिथांनि जि समाधि दङ बेयाव बेखौ मेहेरगोनाङै खुंफुंदों। जों जेखि थासारियाव थाया मानो जेखि परिबेस परिस्थितियाव थाया मानो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिया जोंनि माहारिनि सासे पिलार स्तम्भ आरो बिथाङा गोब्राब हारिनि बे थासारियाव जे समाव हारिया गासै बिथिंजोंबो नाख्रेबजादोंमोन गादबजादोंमोन सुसि जादोंमोन बे समाव हारिनि मोनथाय हारिनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबान लानानै बिथाङा मैखोमै खामानि मावदोंमोन आरो बेबायदि थासारियावनो गाव हारिनि गेजेराव जे मोनसे जोंनि गेजेराव सान्थौ आरो सानस्रिनि फारागथि दंलायोमोन बे सान्थौ आरो सानस्रिनि फारागथिनि थाखाय बर' हारियाव गोबां जों गावजों गाव खोमाना लालायनाय बेबायदि थासारि फैदोंमोन आरो बे थासारिनिनो सासे भिक्टिम जोहोलाव सोमब्ला बसुमतारियाबो आरो दिनै बर' हारिया बे गोलाव समनि सोमावसारनायाव बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनायाव बे सोमावसारनायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय BLTनि सोमावसारनाय NDBनि सोमावसारनायजों जोङो BAC BTC आरो BTR गोरोबथा मोनबाय आरो बे गासैबो जोंनि डेम'क्रेटिक आन्दलन नन भायलेन्ट आन्दलन आरो माने आर्म्सनि जि स्ट्रागल दंमोन बे चेप्टारफ्रा दिनै जोबफैबाय आरो जोबनायनि उनाव जों दिनै बिदा फंबाय ज'है गोरोबलायनानै दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि जि गोसोखांथि बे गोसोखांथिखौ माहारिनि सासे मैखोम जातीयताबादि चेतना आरो सिन्तानि सासे माने रल मडेल हिसाबै जों हाबा मावनो थाखाय सिबिनो थाखाय बिथांखौ जोङो बिबार बावनो मान बावनो थाखाय दिनै खाबु मोननाया बर' हारिनि मोनसे गिदिर नेरसोन जों संग्रामबो खालामनो हायो जोङो गणतान्त्रिक संग्रामबो खालामबाय जोङो आर्म्स स्ट्रागलबो खालामबाय आरो दिनै जों खौसेयै गोरोबलायनानै नन भायलेन्टलि डेम'क्रेटिकेलि जों ज'है बे जोंनि बिर जोहोलाव जाय गेदेमा बिथांमोनखौ जोङो सिबिनोबो दिनै थासारि जोङो बिल्डआप खालामनो हानाया बर' हारिनि थाखाय थारैनो मोनसे गिदिर एग्जाम्पल होननानै आं बुंनो सानो।